थांगोन सेथि हाबाफारियाव जोङो मा वीर लाचित बरफुकननि सावगारियाव जोङो आलारि बाथि फोजोंगोन बिनि उनाव जोङो सिगांनि बादि फोजोंखांनायनि उनाव लाचित बरफुकननि सावगारिनि सेराव जोङो मा बिबार बावगोन देग्लायहाय बे बोसोराव बेनो गिबि क्लास लाचित बरफुकननि जारिमिन आरो बिनि सावगारि बेवहाय जोङो फालिनाया दा लाचित बरफुकनखौ सोरबा सोरबा सिनायामोन दा सिनायसिगोन पिक्साराव जों दोनखाबाय बे जोबखांनायनि उनाव लाचित बरफुकननि जारिमिन फोरमायथिनाय एसे फोरमायगोन बिनि उनाव थामथियाव लाचित बरफुकननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै एसे आर्ट बादायलायनायाव देरहासार जानाय फरायसुला फरायसुलिनो बान्था होनाय जों दासिमबो सोर देरहादों खिथायाखै दा ओंखायनो दिनैनि गिबि हाबाफारिखौ मावजेननो थाखाय जोंनि आसामारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जागिरि कुमार ब्रह्म सारखौ आलारि बाथि आवहैजेननो थाखाय हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दा दिनैनि टपिकआनो जाहैबाय दिनै आसाम सरकारा मोनसे गिदिर फालिथाय लादों बेनो जाहैबाय दिनैनि बे 4th बार्थ सेलिब्रेशन अफ लाचित दिवसनि बेनो जाहैबाय 22 नभेम्बर जोबथा सान बे जोबथा सानाव दिनै लाचित बरफुकननि सावगारियाव आलारि बाथि सावनानै जों बिथांखौ मान होगोन बयबो आरो बिनि उनाव मोनसे हाबाफारि दंबावो बेनो जाहैबाय दाखालि एसे राइटिं कम्पिटिशन जादोंमोन आरो बिनिफ्राय जोंनियाव आर्ट कम्पिटिशन जादोंमोन बिनिफ्राय कुइज कम्पिटिशन जादोंमोन दा बिनिनो प्राइज राननाय हाबाफारि दिनैहाय लादों दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखिनिखौ दिन्थिनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंहा एसे राइटिं कम्पिटिशनाव मोजां गिफ्ट होनो प्राइज होनो नागिरदों बेनो जाहैबाय इंग्ल' बड' डिक्सनारि आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंबो मानोना जों दिनैनि बे बादायलायनायाव देरहानायाव जों मोनसे फरायसाफोरनो जाहाथे खामानियाव होयो बिनि थाखाय जोङो मोनसे मोजां प्राइजखौनो लाबोदों बेनो जाहैबाय डिक्सनारि आरो बिनिफ्राय माखासे आर्ट कम्पिटिशनफ्राव जोङो माखासे कालार लाबोदों माखासे जिमेट्रिक बक्स लाबोदों आरो बेजों लोगोसे जों साफ्रोमबो देरहागिरिफोरनो जों गंफा खलम हरफानायनिबो बेबस्था लादों दा अब्ला बुंनो थाङोब्ला जों दिनैनि बे प्रग्रामाव लाचित दिवसनि प्रग्रामाव जों मोजां प्राइजखौ होनो नाजादों आरो बेखौ जों जाफुंसारबाय होननानै साननानै लानो सानो आरो मोनसे खोथा जों साफ्रोमबो फरायसाफोरा मोजाङैनो बाहागो लाजोबदों आरो दिनैनि बे प्रग्रामखौ 7 दिन प्रग्रामखौ जायनाखि लाचित दिवसनि प्रग्राम बे प्रग्रामखौ जोबोद मोजाङै बारग'होलांनो हाबाय आसा खालामो इयुनावबो आरोबाव गासै फोरोंगिरिफोर आरो गासै फरायसाफोरा लोब बिदिनो बाहागो लानानै गासै प्रग्रामफोरखौ जाफुंसार होगोनखौ आं मिजिंथिबावबाय आरो बेजों लोगोसे दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंहा दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे बिराद समायना आरो इनकारेजमेन्ट गोनां मोनसे हाबाफारि दंबावो बेनो जाहैबाय कालचारेल प्रग्राम बे कालचारेल प्रग्रामाव गासैबो जोंनि फरायसालिजों लोगोसे मोनफ्रोमबो फरायसालिफोराव गोबां रोखोमनि हाबाफारि लानायजों लोगोसे कालचारेल प्रग्रामाबो गाजा गोमजायै जानानै थांदों अब्ला आं दा बिनिनो मोननैसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नाजादों अब्ला नोंथांमोना नायदो दानिया मन्दिराज मुसाहारि मासे बिथांखौबो प्राइज खालामनो थाखाय खावलायदों बेबो डिक्सनारि आरो बे बान्थाखौ बशिष्ठ नार्जारि सारनिफ्राय आजावनो थाखाय कालार पेन बेनिफ्राय गंसे कलम दा बे बान्थाखौ लांफैनो थाखाय फोरोंगिरिनि आखाइनिफ्राय लांफैनो थाखाय खावलायबाय बि सुजु ब्रह्म क्लास 7 रंगिन ini ulang second prize si Romo Sutari last week
बेखौ रायफोरनि आखाइनिफ्राय नाजावनो थाखाय औ आफाखौ बेनिफ्राय नाजाव मोननो जाहैबाय सिथा बसुमतारिखौ बेनिफ्राय सोरबाया फरायनायजों आरो सोरबाया जुदि फरायनो हायाबा खेला दुलाजों दावगालांनो हागोन आरो बिनिफ्राय सोरबाया मोसानाय मेथाइ खननायजों आरो माखासेया सोरबाया जुदि एक्टिं खालामनाय बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों दा ओंखायनो बेयो नोजोरखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिफ्रा जोबोद मोजां जादों। Oh, yeah, that